फरायसाफोर दिनै आं एचएस फार्स्ट इयारनि यूनिट सेकेंडनि जों आरो जोंनि आबहावा बे लेसनखौ आलोचना खालामगोन। सिगांनि क्लासाव सिगांनि पॉइंट माखासेखौ आं आलोचना खालामदों। दिनै आबहावा खहा जानायनि सोमोन्दै आं आलोचना खालामगोन। जे मानसिया थासारि खान्थियाव आखाइ होनायनि थाखायनो आबहावा जोबस्रांलांदों। दानि थासारि खान्थिनि समानथायाव नुजानाय जेंनाया गिथाव बाथाव महर लानायनि गुबै जाहोनफोरा जादों सुबुं अनजिमा बांनाय, मिथिंगायारि सम्पद गोख्रै जोबलांनाय, हानि गुन जोबलांनाय आरो आबहावा गुबुंले जानाय। दिनै फरायसाफोर आं सुबुं अनजिमा बांनायखौ आलोचना खालामनि। बुहुमनां सुबुं अनजिमाया 6 मिलियन। 1900 निफ्राय 2000 मायथाइनि गेजेराव सुबुं अनजिमाया बयनिख्रुइबो सिगांनिख्रुइ 5 फान बारायदों। 1900 मायथाइयाव बे 152 कौटिल'मोन। 21 जौथायाव खेबफ्रोमबो 10 बोसोराव 9.7 कौटि हिसाबै सुबुं अनजिमा बारायलांबाय थागोन। देहा फाहामग्रा बिगियाननि गोमोथाव दावगाखांनायनि जाहोनाव बादेरनाय बेरामफोरखौ होबथानो हादों आरो गथ'फोरनि थैनायनि बिबाङा खमायलांनायनि जाहोनाव सुबुं अनजिमा बांदों। नगरमा ओनसोलाव सुबुं अनजिमा बांलांगासिनो दं। गामि ओनसोलावबो सुबुं अनजिमा बांनायनि जाहोनाव सावस्रि गाज्रि जादों। गामि ओनसोलाव सुबुं अनजिमा बांनाय लोगो लोगो जानाय आदारखौ बांसिन नांनाय जादों। बेखायनो गामिनि सुबुंफोरा दारिमिन एबा कलकारखानायाव खामानि नागिरनानै नगर मोखां जादों, जायनि फलाव नगर सहराव सुबुं अनजिमा बांलांगासिनो दं। आरो बे कलकारखानानिफ्राय ओंखारनाय गेसफोरा एबा बे कलकारखानानि वेस्ट मेटेरियल माखासेया जोंनि आबहावाखौ गाज्रि खालामदों। सुबुं अनजिमा बांनायनि थाखायनो मिथिंगायारि थासारियाव समानथाया जोबस्रांफैदों। दानिया मिथिंगायारि सम्पद गोख्रै जोबलांनाय। बार, दै, हा आरो लाइफांफोरनि बिबाङा जेब्लाबो दिदोम थाया। खनि बेसाद, थावनि फाख्रि आरो मिथिंगायारि गेसफोरा लासैनो जोबलांनो हमदों। सुबुं अनजिमा बांनाय लोगो लोगो आबाद मावनाय हानि जेंनाया बारायलांदों। आबाद मावनायनि थाखाय हाग्रा बंग्रा एवस्रांनो गोनां जादों। फलाव बिफां लाइफां हाग्रा बंग्रा जोबस्रांलांदों। हाग्रामा नांनाय बायदि थायाब्ला आबहावायाव गाज्रि सोलायनाय फैयो आरो अखा हानाय खमायलाङो। बार मण्डलाव गोबांथार हाद्रिसा लोगो नाङो। बिनि अनगायैबो हाग्रा एवस्रांनायनि जाहोनाव हा जामख'लाङो एबा हाग्रा एवस्रांनाया हा जामख'नायाव सहाय खालामो। बिफां लाइफाङा हानि सा बाहागोआव गोरायै लाखिनायनि थाखाय अखा हानाय आरो गोरा बार बारनाया हाखौ जामख'नो हाया। हाग्रा एवस्रांनायनि जाहोनाव
अखानि दैजों हाया गोजावलांनानै दैमा दैसायाव गोग्लैयो। बेनि जाहोनाव दैमानि बिखाया बोरि जानानै दै लाखिनो हानाय गोहोआ खमायो आरो बेनि जाहोनाव एसे अखा हाब्लानो अखानि दैजों दैबाना जायो आरो बे दैबानाया गिथाव बाथाव महर लानानै जोंनि आबाद आरो दंफां लाइफां जिब जिबिनि गोबां खहा खालामो आरो बेनि फिथाइ हिसाबै बुहुमनि जिबियारि आखुथायफोरा खमायलाङो। दानिया हानि गुन जोबलांनाय। हाद्रि हाब्रु आरो जिबियारि बेसादफोरजों हाया दाजायो। मोनब्रै जाहोननि थाखाय हानि खहा जायो एबा हानि गुना जोबलाङो। बेफोरो जाबाय बार अखानि गोहोम, दै नांथानाय, रासायनारि हासार आरो धातुनि गुबुंले जानाय, रासायनारि हासार आरो एम्फौ सिथारनाय मुलि बाहायनाय आरो जाबर जथर। बार अखानि गोहोम बे माबायदि? हाग्रा बंग्रा दानस्रांनायनि जाहोनाव बा एवस्रांनायनि जाहोनाव बार अखाया सहजैनो हा जामख'नो हायो। बिनि फिथाइ हिसाबै हानि सा बाहागोआव थानाय हासारफोरा दैजों बोहैलांनानै बेनि आबाद मावनो हानाय जेसां हासार थानो नांगौ बे हासारा खमायलाङो आरो बे हायाव जेसांखिनि आबाद जानो नांगौ बेखिनि आबादा जाया। बे हासार गोनां हाया दैजों बोहैलांनानै दैमा दैसायाव गोग्लैयो आरो बे दैमा दैसाया गोबां हाब्रु जमा जानायनि थाखाय सहजैनो अखा हाब्ला दैबाना जायो। बिनि उनाव दै नांथानाय। दै नांथानायनि गुबै जाहोना जादों बिथांखि मथे माथावरि, आथिं लामा आरो रेल लामाफोरखौ बानायनायाव थालांनाय जेंना। बे रेल लामा आरो आथिं लामाफोरनि गेजेराव दै थांनो थाखाय मोजां बेबस्था थायाखायनो बेयाव दै जमा जायो। बेनि जाहोनाव दै नांथानानै आबादफोरा जोबस्राङो आरो बाराद्राय दै नांथानायनि थाखाय हा सिंनि दै बिखुङा गोजौसिन जालाङो आरो दै नांथाना थानाय हायाव संख्रि गोबाब जायो। बेनिखायनो बेफोर हायाव आबाद मोजां जाया। रासायनारि हासार आरो धातुनि गुबुंले जानाय। कल कारखानाफोरनिफ्राय ओंखारनाय गाज्रि बेसादफोरनि गेजेराव रासायनारि आरो धातु बेसादफोरा हानि जोबोद खहा खालामो। बेनिफ्राय फैबाय रासायनारि हासार आरो एम्फौ सिथारनाय मुलि बाहायनाय आरो जाबर जथर। रासायनारि हासार आरो एम्फौ सिथारनाय मुलि मालामफोरा हानि खहा खालामनायनि अनगायैबो हानि जिबियारि बेसादफोरनि खहा खालामो। बिनि जाहोनाव हाया गावनि आंगो गुनखौ खमायो आरो बिनि जाहोनाव हाया दै सोबखांना लाखिनो हानाय गुनखौबो खमायो। बेनि जाहोनाव हा सिङाव मोनसे गोरा थर्फ एबा गोरा मोनसे लेयार जमा जायो। उनाव
बे हाया आबादनि थाखाय मोजां जाया। जाबर जथराव थानाय गुलिलाङि बेसादफोराबो हानि खहा खालामो, जेरै प्लास्टिक बा बेबायदि गुलिलाङि मुवाफोरा। आरो बेफोरा हा सिङाव हाबलांनानै हानि गुनखौ नष्ट खालामो एबा खहा खालामो आरो बेबायदि हाया गावनो बेरामनि फुंखा हिसाबै नुजाथियो। दानिया फरायसाफोर, नेक्स्ट क्लासाव आं आबहावा गुबुंले जानायनि सोमोन्दै आलोचना खालामगोन। दिनैनि क्लासखौ आं एसेयावनो दोनबाय।